चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादा जिल्लानि सिङावनो बर' बिजोंजों 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजाद लिरनाय फरायसाफोर जाय फरायसाफोरा माने उथ्रिसारनानै सेथि मासि आवग्रिनो हाबाय आरो बिसोरनि गेजेराव बांसिन नम्बर मोननायनिफ्राय लानानै जिथि मासि आवग्रिदों आरो बे जिथि मासि जिल्लानि सिङाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बिथांमोना बे सान्तिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव आंबो बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादनिसिम गिबियावनो आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बे बरायजानो मोननाय फरायसाफोर लोगोसे देग्लायनि गासिबो थाखोआव माने उथ्रिसार जानाय फरायसाफोर बिथांमोननिसिम आङो कंग्रेचुलेसन आङो बावदों आरो बिथांमोननि इयुननि गोजौ माने थाखोनि जिखिनि फरायनाय बा थांखि होसोनाय बियो मोगथां महर मोनथों बेनि थाखाय आनान गसाइया जेब्लाबो हेफाजाब खालामदों बिथांमोनखौ आङो इसोरनि खाथियाव आङो आरज गाबदों। दिनै चिरां जिल्लानि जिखिनि मेट्रिक माने आनजादनि जिखिनि रिजाल्ट देग्लाय माने खोब माने मोजां माने बयजोंबो मिथिजानाय आरो बयजोंबो रायज्लायजानाय आरो बयजोंबो बाख्नाय जानाय बेबायदि मोनसे रिजाल्ट दिनै खालामनो हादों जे आसामनि गेजेरावनो गिबि माने जिल्ला हिसाबै दिनै गसंनो हादों। गोबाव माने सम गोबाव बोसोर बेबायदि थांबाय जे बोसोरफोराव मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होयोब्ला एखेबारे जोबथानाय गाहाय जोबथानाय नैथि जोबथानाय थामथि बेबायदिनिफ्रायनो माने गाखोनो हायै बेबायदि मोनसे अबस्थामोन। मालाबा माने फैदों जेनेबा जिल्लाफोरनि गेजेराव 15थि बेबायदि फैदों खनसेना खननै बेबायदि फैदों नाथाय बियो थांनाय बोसोराव आरो फिन माने जोबथानायाव थांफिनदों। दा बे बाथ्राखौ लानानै चिरां जिल्लानि सोलोंथाइ बिफान आरो चिरां जिल्लानि दुलाराय फरायसा आफाद आरो चिरां जिल्लानि फरायसा फोरोंगिरि बिमा बिफा आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना खोब माने सानदों सिन्था खालामदों आरो बिनि थाखायनो बे रिजाल्टखौ इमप्रुभ खालामनांगौनि थाखाय गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै फरायसाफोरा फरायदों फोरोंगिरिफ्रा फोरोंदों बिमा बिफाया जोथोन लादों आरो आफादफोर जेरै माने दुलाराय फरायसा आफादनिफ्रायबो घरे घरे थांनानै गथ'फोरनि न'आव क्लास 10नि फरायसाफोरखौ लोगो हमनाय स्कुलाव माने मटिभेसन हैनाय आरो फरायसाफोरनि मा जेंना बेखौ मिथिनानै बिथांमोनखौ काउन्सेलिं होनाय बे हाबाफारिफोरखौ मेसिभ भाबै खालामनायनि थाखाय आरो माने डिपार्टमेन्टेल जिखिनि मोनसे स्ट्रिक्ट मोनसे हाबाफारिनि थाखाय आरो सरकारनि माखासे माने राइट माखासे डाइरेक्सन आरो पलिसि बे बाथ्रा गासैखौबो माने दिनै मोगथाङाव इमप्लिमेन्ट आरो एक्सनाव माने महर होनायनि थाखाय बे रिजाल्टआ मोजां जादों। बेनि थाखाय बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो कंग्रेचुलेसन बावदों। फैबाय थानाय समाव बेबायदि मोजाङैनो थांबाय थानो थाखाय चिरां जिल्लानि मेट्रिक आनजादा माने थांबाय थाथों बेखौ आरोबाव साखाफारा माने जानाय आङो नुनो मोनदों। नाथाय बेनोल' जे फैगोन बोसोराव NEP जिहेतु लागु जाबाय आसामाव मेट्रिक आनजाद जानाय नंला बेनि थाखाय माने बिथांमोना मेट्रिक आनजादखौ जेबायदि मोनसे जाकजमक मोनसे मोजां रिजाल्ट लाबोनायनि गेजेरजों मोनसे सेलेब्रेसन मोनसे खालामनायनि मोनसे लाहार फाहार खालामदोंमोन बियो एसे माने अकस्मात बायदि बियो जाबाय। दा अब्लाबो जिहेतु बियो माने 12 दङ बे 12 आनजादनि बाथ्राखौ लानानै दानिफ्रायनो जोंनि फरायसा फोरोंगिरि बिमा बिफा आरो जोंनि दल आफादफोर बा जोंनि सिभिल ससाइटि बा जोंनि अफिसियेल्सफोर जोङो स्ट्रेटेजि खालामनांगोन। मानो होनोबा दिनै मोनसे थासारि फैहांबाय चिराङावबो आरो बे थासारिखौ जोङो माब्लाबाबो नस्थ' खालामनो हाया। बे थासारिखौ जोङो जत्न लालायनांगोन बे थासारिखौ जोङो एनकारेज खालामनांगोन आरो बे थासारिखौ जोङो बयबो माने जोङो क'पारेट खालामलायनानै सोलोंथाइनि थासारि जोङो लाबोनांगोन। मानो होनबा चिरां जिल्ला हिसाबै गोबां समावनो गोबां बायदि मैया माने जाहोननि थाखाय जोबोद माने आसामाव माने बदनाम मोनबाय बिनि मोनसे इमेज बिल्डिंनि खोथा आरो चिरांखौ जौगाहोनांगौनि खोथा आरो चिरांनि भबिष्यतनि थाखाय दिनैनि फरायसाफोरखौ दानांगौनि बाथ्राखौ लानानै एबसुआ बे हाबाफारिखौ लादों। बेनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावदों।